Good morning lwgwfwr. Dinay ang nोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव आरोबाव फिन खनसे बरायबावबाय. आं दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों. माने जोंहा दिनै पुजा होगोन नालाय न'आव. माने जयग' सावनो नागिरदों. बेनिनो सासे आनैखौ बे सावग्राखौ गुरुखौ लायनो नागिरदों आरोना. लायग्रोनोसै. बेखौनो नोंथांमोनजों एसे खालामलांनोसै लोगोफोर. बांद्राय गोजान नङा, खाथियावनो. बेखौनो लायनो थांगासिनो. अखाबा फिसा फिसा हादों दिनै. खर' सर' लोबखाजोब्बायमोन आरो लायखांनानै आरो गानस्लायफिननांगौनोसै. ट्रैफिक चारियाली चापागुड़ी राइट टर्न ले लिया. अभी बस ज़्यादा दूर नहीं है. किसान बाजार एसे सिङाव आरोना बे आनैनि न'आ. किसान बाजारनि सकआव लेफ्ट बेनो नैबे लेफ्टजों हाबसै. लेफ्टजों बांद्राय गोजान नंला, मोनसे खाथियाव. ससे थांदों ओमफ्राय मोनसे टर्निं मोनबाय. मोनसे हाफां-फां नुखायो दख'ना गानबाथाय. सिदा सिदा थांनानैसो मोनसे माबा मोनो. जा मोजां दंफांबारि, गयबारि, लामाया क्लिनथार एकदम. दंफां लाइफां क्लीन জায়গা. ওই যে ওখানে স্কুল আছে না, এই লেফট সাইডে. এইদিকে बर'आसो जायथासो ना. नों फैफेराखैमोन ना? हा? आंबो दिनैजोंसो थर्ड खनथाम. खनसे फार्स्टआव फैनाया हाबा जाफैदोंमोन, ओमफ्राय सेकेन्डआ दाख्लै आइजों, ओमफ्राय दिनै फाइनालि लांनो फैनायाव फैबाय. सफैबाय लोगोफोर, लायनोसै हाबनानै. Nei, जा किउटखा गुलु. Mile. बेनो आनैया, बेखौनो लांनो फैदों. थांसै होनबा. सफैबाय लानानै हाबबाय न'आव. फैफिनबाय न'आव लायनानै दा नै फुजानि रेडि खालामसै. ओमफ्राय ड्रेसखौबो चेन्ज खालामफिननांसिगोन. मानो होनोबा बेखौ बाहेरायाव गानलांबाय नालाय गानस्लायफिननोसै आं. गानस्लायफिनबाय आं दा चेन्ज खालामबाय. गानस्लायखांबाय लोगोफोर. दा फुजानि बे रेडि खालामनाय जायगायाव थांसै. एसे दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर, दिन्थिजोबनो हायाबाबो. अन्नानै नोंथांमोना नायलांगोन होननानै आसा आरो मिजिंथियो. आजा चेंज करते हैं, चेंज करना है आप ड्रेस. आजा गस्ला गानस्लायनि फैद' बेखौ गाना फै. नाङाखैथ' आं माबादोंसो, खेबदोंसो केमेरा. मोजां खालामबाय फेना. ड्रेस चेन्ज खालामबाय आंना फिसाया. पुजायाव जिरायनो दे बैखौ खादोबा बे लाबा आं खानो. ओरै फै. जाखांबाय बाबाजों आंजों ना बाबा? मा खालामनो नागिरदों बाबाजों दिनै? पुजा. मा पुजा? जयग'.
नोंथांमोना मोजां मोनोबा मामिनि भिडिअखौ नायलांदो होनदो नोंथांमोना मोजां मोनोबा मामिनि भिडिअखौ नायलांदो फिसा फिसा भिडिअ लाबोबाय थागोन फिसा भिडिअ लाबोबाय थागोन प्लिज प्लिज मामिनि भिडिअखौ लाइक खालाम मामिनि भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम ओमफ्राय बेल आइकनखौ दे बेल आइकनखौ टिप थुनानै हो खुलुमबाय होनदो दे आखाइ खुलुमबाय ओरैब्रा आखाइ मोननैजों खजबनांगौसो ना खुलुमनाया खि बिदि जायो नोंना बिदि नङाब्रा आखाइ मोननैजों ओरैसो खालामनांगौ ना दे खुलुमबायसो दा बिदिसो खुलुमबाय पेन्टसो गान दावराव जाबाय थाबाय ये ठीक है ना पापा भी तो हाफ पेंट पहनेगा ना अच्छा ही तो लगा इतना अच्छा लग रहा है हाफ पेंट गाननायनि रागा जोंबाय लं पेन्टसो गाननो नागिरबाय गथ'आ बेनो मोजां गरमावहाय ये खुलेगा तुम ऐसा नहीं करता गंदा दिखता है ऐसा करने से इन नहीं करते ओपन करो आउट करो थां गानहै नोंनि लंपेन्टखौ गानहै थां गानहै पेन्टआ खुदो नों बिदिनोखा मानिखाया दे गानदो लंपेन्टखौ थां लंपेन्ट गानदो लंपेन्टसो गानगोन जाहैदों हाफ पेन्ट गानहोनायनि रागा जोंबाय गथ'आ आंना फिसाया दे गानदो नोंनि चइस बायदि दे बैयावहाय थुख'ना होनांगोन औवाजों गेजेरावहाय ना नोंनि बेगाव दाबा दं गैया बे मोजां खादा प्रसाद हागा औ बे प्रसाद ओहो बे प्रसाद हाग्रासोखा लोंग्रा दं बे थाबायो मोखां दाब्लाब्ला आं गोजोंबो बे सासेखौ न'खौ थांबाय नाङा लोंग्रा दं थाबायानो दा लला लानायनो बेखौ सुयो नोंना इथ' दुआ ओमफ्राय नैबाव सिनि गैया आरो सिनि गुफुर हराखै सिनि होयो सिनि गिदिर दङ ओरै दाब्लां गैयाहाय जौ दा आवथि खरन सर्ट होनायाव बाव होग्राफ्राबो बिदि होयो आरो ने बिसोरथ' जेबो होला बैसोरो होग्राफ्रा बिदिनो हरो होग्रा मानसिफ्राबो खिथाया नामा होनदा थफ्ला लाबोना होफैबाय बिदिनो बेसे मोजां होनो हायो एसे मोजांसिन मानसियाबो मोजां जायोना बिसोरखौ जाम्बा बायदि थगायबा जाया बेहाय बे गोदै नङा नालाय फिथाइयाव लगायनाङा बेहाय सिनि दाब्लां गुफुर दं एबार मालाबा जयग' होबा आरो खनसेबो आंनावनो बिहर आं लाबोजोबगोन सानखिनो सानसेया रोंखागौ ओमफ्राय जों लांनानै बिहुखौल' बायनांगौ आरो बासन फिसा गैया आरो गाननो थिनखादोंमोन ना नोंखौ सब कुछ रेडी हो गया पापा नहीं पीना है खाली पापा है बे गिदिराबो बायसान्सआव थानांगौ मोनसे फिसा गालायनानै लाफिन बेखौ बानायनो हैफिनसै बे आथिङाबो गैला मानोबो गानानै थाखोथाय खमजरि बे प्रसादखौ खेब आबौ बे प्रसादा रेडि जाबाय जोंना फुजा होनोसै बेबो ना बाबा रेडि है ना दिखाई दे रहा है हाँ और वो भी दिखाओ 10 घंटा बाद ले दा बुन समझे दे दाने वीडियो बनाइनोसै भिडिअखौनो बानायनो थिनदों स्टार्ट खालामसै गासैबो रेडि जाजोब्बाय
गाहायावसो दोननांगोन नामा एसे जोंबो दा बे लगायखांबा एसे बहननानै हो लगायना गिहु हायग्रा लाबोदो बायदि ओइ बिफाना लादो Không. Cái khâu này là đi mình cũng không muốn nè. Đấy cái gì đấy luôn. बयबो दान्दिसे सम बायदिसिना साननायखौ दोनथ'नानै गोसो मोदोम जिउ गोसारनानै इसोरखौ जिरायदों जेला मोजाङै खुलुमनो थाखाय बयखौबो खावलायबाय जोंनि पुर्न ब्रह्म ज्योतिस्वर बा इसोरा नुजाथि फैनाय लोगो लोगो बयबो बेखौ अननाय आरो मोजां मोननायजों खुलुमनो थाखाय आं बयखौबो बुंबाय Finally guys, जोंनि फुजाया जोब्बाय स' आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै. Thank you guys for watching. Bye.